खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि प्राइज मानि जोलुर गेलेनाय बादायलायनायनि नैथि सेमि फाइनाल गेलेनाय बादायलायनाया फैगौ नभेम्बर दाननि 2 खालाराव खुंफुंजागोन। दिगालदंगा मिलिजुलि क्लाबनि बानजायनायाव प्राइज मानि जोलुर गेलेनाय बादायलायनायनि नैथि सेमि फाइनाल गेलेनाय बादायलायनाया फैगौ नभेम्बर दाननि 2 खालाराव खुंफुंजागोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिगालदंगा मिलिजुलि क्लाबनि बानजायनायाव थांनाय 27 सेप्तेम्बरनिफ्रायनो प्राइज मानि जोलुर गेलेनाय बादायलायनाया खुंफुंजादोंमोन आरो बेनि नैथि सेमि फाइनाल गेलेनाय बादायलायनाया दिगालदंगा मेडिकेल गेलेग्रा फोथाराव फैगौ नभेम्बर दाननि 2 खालाराव खुंफुंजागोन। मख'जाथावनि अक्ट'बर दाननि 15 खालाराव नैथि सेमि फाइनाल खुंजानो गोनांमोन, नाथाय बाक्सा जिल्ला जोबथेसालिनि नांज्लायनाय दुंहाव थासारि जानायलाय बे नैथि सेमि फाइनालखौ दोनथ'नाय जादोंमोन। बे नैथि सेमि फाइनाल गेलेनाया राइन' स्पर्ट्स क्लाब आरो बिरसा मुंडा मानास क्लाबनि गेजेराव खुंफुंजागोन। लोगोसे फाइनाल एबा जोबथा गेलेनाय बादायलायनाया 3 नभेम्बराव खुंफुंजागोन। बेनिखायनो खेला बानजाय आफादा नायगिरि गासैबो रायजो राजाफोरखौ गेलेनाय बादायलायनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों। प्रथमे আমি আপোনাৰ সাংবাদিক বন্ধুসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ দিগলডঙা মিলিজুলি ক্লাবৰ আণ্ডাৰত দিবানৈক্ষ খেল এখন চলি আছিল। আমি কিছু অসুবিধাৰ বাবে আমাৰ আয়োজক সমিতিয়ে কেইদিনমানৰ বাবে খেলখন স্থগিত ৰখা হৈছিল। এই উক্ত খেলখন আমি অহা 2 নৱেম্বৰ ৰবিবাৰৰ পৰা পুনৰ ষ্টাৰ্ট কৰিম। সেয়েহে সমূহ খেলপ্ৰেমী ৰাইজৰ উপস্থিতি আমি শ্ৰদ্ধাৰে কামনা কৰিছোঁ। ইয়াত টোটেল 12টা টিম আছিল। এতিয়া আমাৰ প্ৰথম সেমি ফাইনেলখন গুচি গ'ল। এতিয়া আৰু দ্বিতীয় সেমি ফাইনেলখন আছে। 2 তাৰিখে আমি সেমি ফাইনেলখন ষ্টাৰ্ট কৰিম সন্ধিয়া ঠিক 7 বজাৰ লগে লগে, আৰু ফাইনেল খেলখন আমি 3 তাৰিখে আৰম্ভ কৰিম। ৰাইজক আমাৰ যিহেতু পৰিৱেশটো আমাৰ এই অঞ্চলৰ মানুহে গমে পাইছে আমি কি পৰিৱেশৰ কাৰণে ইয়াত খেলখন স্থগিত ৰাখিব লগা হৈছিল। সেয়েহে সমূহ খেলপ্ৰেমী ৰাইজে পুনৰ যাতে আমাৰ এই খেলখন চোৱাৰ বাবে ইয়াত আহে তাৰ বাবে আমি আহ্বান জনাইছোঁ। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो
आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।